बेसे समायना बेसे हायना बिनि रैरुब महरा सोरबि हायना स्रि सिख्लाया गोसो बोदोर माथो बिनि महरखौ नुना बिट्टु हो महाराजा सोरगोनि मोदाय जोबि सोरगोआव थायो अखाफोर गौरां दानसोरां हराव लोगोफोरखौ लाना मोसाफैयो माथोआव रंजासुलि मोसासुलि मुङा बिनि जोमै रानि बिट्टु हो मोननो हासैयो बै जोमै रानिखौ
बेनि थाखाय गोसो आंनि बोदोर जायो सोरगो मोरथो पटल जेरावखि थायाथों मानो नागिरनानै दिहुनगोन आङो जेब्लासिम जोमै रानिखौ दिहुननो हाया अब्लासिम आं खुगायाव थोबसेबो दै होआ बेनो आंनि गोथौ सद्बांसा महाराजा जाफुंबाय आंनि गोसोनि साननाया जोमै रायना थानांबाय मोरथोआव फै जोमै रानि आंनि बिखा गेजेराव फै जोमै रानि आंनि बिखा गेजेराव जाफुंबाय दिनै गोसोनि साननाया थांफैनो हायासै सोरगोसि जोमै रानिया थानांगौ जाबाय जोमै रानिया मोरथोनि रानि जानानै Video bạn ấy các bạn xem này nhỉ? Thằng trong này